आलु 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 आलुखौनो सायख'यो बयबो मानसिफ्रा सोरबा खुदुमलायदों ओइ सामब्राम सोरबा खुदुमलायदों सामब्राम नागिरलाय 14 फेब्रुवारि जाबाय नामालाय आलु भाई हा सोरलाय सोर सानसेमाथिं सोर इलाय साला मालिक सोरबानो सानाव खुदुमलायगासिनो माबोरै मालिक बे साला सुवाद निग्र' फान्थावा लेंहरनोबो रोङा मा खिद्राय मानो लेंहरनो आंलाय बेसे हिट नांदो साउन्डआ खोनासंनो आहा